खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्ट दङ क'क्राझाराव हाथियारजों लोगोसे KLOनि सुद्रुमा हमदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कालिपुखुरिनिफ्राय पुलिस आरो फाइखि हानजाया सिग्रोमनानै सासे KLO सुद्रुमा हमदों। हमनो मोननाय KLO सुद्रुमानिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे मोनद' गलि मोनफादों होनना पुलिस सुलुङा फोरमायदों। हमनो मोननाय उदखारि हानजानि सुद्रुमानि मुंखौ 30 बोसोर बैसोनि प्रदीप राय होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे इसिङारि सुलुङाव बे उदखारि हानजानि सुद्रुमाखौ दमासि समाव न'आव फैगोन होनना पुलिस बिफाना मिथिनानै दंमोन। बे असिलायैनो KLO सुद्रुमाखौ हमनो थाखाय कालिपुखुरि गामिनि मोनसे लामायाव पुलिस आरो फाइखि हानजाया जुथायै नेनानै दंमोन। नैथियाव दङ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फुटबल गेलेगिरि रैसुमै बसुमतारीखौ सुलाद लाहैदों। चिरां जिल्लानि सिडली चिरां ब्लकनि सिङाव थानाय 2 नं खासिकत्रा गामिनि थागिबि फुटबल गेलेगिरि रैसुमै बसुमतारीनि दुखुथिया हालोदखौ BTRनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ सुलाद लाहैदों। रैसुमै बसुमतारीया आथिखालाव मिथिनो मोनै बेरामजों गोग्लैसोनानै दं। रैसुमै बसुमतारीनि बेफोरबायदि थासारिखौ नुनानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ थाबैनो गुवाहाटी नोगोरमानि GNRC देहा फाहामसालियाव गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय लांनो बिथोन होयो। जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि थरायना रैसुमै बसुमतारीया थांनाय दाननैसो सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। मख'नो गोनांदि बिनि सिगां आर्चारि गेलेगिरि गहेला बर'खौबो मोजां फाहामथाय होनो थाखाय दिल्ली फारसे लांनो बिथोन होदोंमोन गाहाय खुंगिरि बिथाङा। थामथियाव दङ भारत हादरनि सुबुंखान्थि सानाव देग्लाय गाहाय आलासि थानाय नङा। थांनाय 1966 मायथाइनि उनाव देग्लाय सुबुंखान्थि सानाव गुबै जेबो हाबाफारि थानाय नङा। बेनि जाहोनानो जादों कर'ना जिउसानि फिन साग्लोबनाय। मख'नो गोनांदि भारत हादरा उदांस्रि मोननायनि उनाव थांनाय 1952, 1953 आरो 1966 मायथाइयाव सासेबो गाहाय आलासि बाहागो लायाखैमोन। गुबुन फारसेथिं देग्लायनि सुबुंखान्थि सानाव ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बोरिस जनसनआ गाहाय आलासि महरै बाहागो लानायनि बाथ्रामोन। नाथाय ब्रिटेनाव कर'नानि फिन साग्लोबनाया गिख्रंथाव महर लानायनि थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव थादों। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों आं रायजोफोरनि थाखाय BTRनि मावख'नि बाहेरायावनो जिरायगोन। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझार जिल्ला सालाखाथिनि नादानगिरि हाजोआव थानाय नारजां बोराइ आरो नारजां बुरै मन्दिराव दिनै मागो दाननि 1 खालार खालि नुजाथिफैयो। बे मन्दिराव बोर लाखांनायनि उनाव ओनसोलनि सरासनस्रा रायजो राजाफोरजों सावरायलायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों BTRनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ बुंदों दि फैगौ आसाम बिधान सभानि उनाव आं बांसिनै रायजोफोरनि गेजेरावनो थागोन। बे समाव BTR मावख'आव माखासे बेले-बेजे थानाय खामानिफोरखौ बोस्रांनो गोनां माखासे खामानि दं। बेफोरखौ फोजोबस्रांनायनि उनाव आं अरायबो दैदेनगिरि महरै नङा, रायजोनि थाखाय सोरनिबा बिदा, सोरनिबा फंबाय महरै नुजाथिबाय थागोन होननानै बुंथिदों। बाथियाव दङ आर्टिस्ट मिट टुगेदार हाबाफारि। फैगौ 7 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव बाक्सा जिल्ला सालबारि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों मानास मावजि गेन्द्रि पिकनिक स्पट फथा दैलामाव आर्टिस्ट मिट टुगेदार हाबाफारि लानाय जादों होननानै आफादनि फोसावदिं नेहाथारि फैलाजे बरगयारी बिथाङा मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।